आंनि बे आलु बर' इउटुब चेनेलाव गासैखौबो फिन बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं, आंबो मोजाङैनो दं लोगोफोर। दिनै जोङो कालापानि दैयाव ना सारनो थांनो नागिरदों लोगोफोर। नोंसोर आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायबाय थादो। स' बिदिब्ला जोङो ना सारनोसै। थौदो लोगोफोर, जोङो खाथियावनो सफैबाय दे। बिदिब्ला नोंसोर नायबाय थादो, नायदो दे, नायदो। लोगोफोर नै लोगोफोरजों दायो दै थेबाय थादो। नैबे बिथाङा जावबाय लांबाय था। गावहा आखायाव मोनसेल' लांना आंनो खेरखासे होयो नै लोगो। जानाय दैमानि ना जानायाबो जा खस्थ'खा लोगोफोर। हा रोगाबाय थानायावनो गोलैदों आङो। जोङो दैखौ थेखांबाय दायो। जों दायो बे गाहायाव थेनोसै। नै दैयाबो रानजोब्बाय लोगोफोर। दायो जों फार्स्टआव थेनानै थांबाय। बियो जोंहानि दुगैग्रा गाथोन। नै न'आबो खाथि जायो। नै रानहांबाय दैया। बैहाय गिदिर माने थेनो दंबावो। हमग्राफोरा सानै। नै लोगोफोर, आलि थेग्राफोरा दैयाबो जा गोथौखा। बिसोर दायो थेबाय लोगोफोर। जोङो खथा मोनसे सारखांबाय, दायो खथा मोनसे दंबावो। नै खथा मोनसेनि नाया लोगोफोर। नै जोंना न'आबो खाथि नालाय, ओंखायनो जोङो साहाबो लोङो लोगोफोर। जों दायो जा खस्थ' सारबाय थादों। नै सारना लानानै सारा होनबाबो गला, ओंखाम उखैबाबो गला लोगोफोर। नै दै बोहैनाय नाला दोनखादों जोङो, दायो सारबाय थादों, दाबो सारखाङा। नैबे लामाजों बोहैलाङो लोगोफोर। नैबे बोलो गैयै दै बायदि जा गिदिरखायो दैज्लाङावहाय। बेखौ माइ गायनोबो बारनो हाया। बेयाव दैखर गंसे दं, बेबो खोबो। बिनि दालाङाबो दै बानाजोंनो उरायलांबाय आरो लाबजे साब्ला ना मोनो। दायो खरां नालाय, ओंखायनो दैया रानजोबदों। नङाब्लालाय जा गिदिर बारनो हाखाया। मोनाथारबाय, टाइमाबो गैथारला, आलियाबो बायथारसिगोन। ओंखायनो जों थाब सारदों। जोङो दायो न'आव थांनोसै। जोङो नाखौबो हमखांबाय, दैखौबो बलायना होफिनबाय। दायो जों सारखांबाय, न'आव थांनोसै। नाखौ रानहैनोसै दुगैखांनानै। नै लोगोफोर, जोङो नाखौ सेरजोंसो सुयो। नै दायो नाया राननानै इसां गोलैबाय। सेरसे बारा जादों लोगोफोर। नाखौहाय आङो मोनबाबो ओरैनो नुनाय बायदिल' जाबाय। नाथाय आङो खामानि मावबाय थानायाव नाखौ अराव फोरानदोंमोन नाफाम देनो होननानै। बेयावहायनो अरा खामजोबदों। खामना थानानै नायाबो सेस खामजोबदों। आं मासेबो मोनजायासै। जा खोमसि जाबाय लोगोफोर। नै आङो दरखांदोंमोन। नै आंना मैगङा, बेफोर मैगंखौ आं जोबोद गोथाव मोनो। हरबाबो लांफैबाय आङो। नै आङो नाखौ एवना लाबाय। नै दायो आङो बे मैगंखौ होना होनोसै लोगोफोर। नै आंना साराया दुंबाय। नैबे ना मानैखौ आङो फ्राय एवना जानोसै। जों आइजों आंजोंल' जायो। जों सानैल' रावबो गैया। नै आंना नाया मोनबाय। दायो ओंखाम जानोसै। कानसिंसाजों ना। लोगोफोर, आं दायो जानोसै। नै